गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअ बर लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट डिग्री लेभेलनि ग्रेड 3 नि आनजादाव फैखांनाय मेथ्सनि एन्सार किनि माखासे सोंलुफोर। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो जायफोर नोंथांमोना ग्रेड 4 नि आनजाद लिरगोन नोंथांमोनाबो नायबानो जाबाय ग्रेड 3 नि आनजादाव माबायदि फैयामोन मेथ्सनि कुइसनफोरा आरो जायफोर नोंथांमोना ग्रेड 3 नि आनजाद लिरदोंमोन नोंथांमोना नायनानै लादो नोंथांमोननि एन्सार होनायजों आरो आंनि दिहुननायजों गोरोबना गोरोबाखै। दा कुइसन नम्बर 1 आव दङ जाहैबाय नै 16 + 16 होल स्क्वायर बाय 16 * 16 नि 16% को दिहुन होनना बुंदों। थारमाने नैबे अनजिमानि जोंना मा दिहुननांगौ 16% को दिहुननांगौ। बिनि 16 जौखोन्दोआ जोंना मा जागोन बेखौ दिहुननांगौ। बे जाहैगोन ओरैबायदि नै बाय 16 + 16 दं जोंना 16 + 16 दाजाबा जोंना मा जायोमोन 16 + 16 होल स्क्वायर बाय मा दं जोंना 16 * 16 दङ। बाहाय नि होनाय लोगो लोगो जों मा होनो हायो नि होननायाव गोसोआव लाबानो जाबाय सानजाब होनो हायो जों सानजाब होबाय 16% माने 16% होननायखौ जों मा लिरनो हायो 16/100 लिरनो हायो। थारमाने 16/100 लिरनो हायो पारसेन्टनि जायगायाव। दा नायदो जों ओरैबायदि नै 16 जों 16 जों प्लास खालामदों होमबा जोंना मा जागोन 32 जागोन जोंना 32 जागोन इनटु 32 माने 32 आ जोंना मोननै जागोन। मानो मोननै जाखो होमबा बाय स्क्वायर दङ हिसाबै मोननै जाबाय। गायाव जोंना मा जागोन 16 * 16 आनो थाबाय इनटु 16 बाय जोंना मा जाखो 100। दा बेखौ जों ओरैबायदि नै दानलायनो हासिगोन 16 जों 16 जों दाननो हाबाय 32 खौ 16 जों दाननो हाबाय 32 खौ जों 16 जों जुदि रानोबा जोंना मा जायो 2 जायो। होमबा 2 जों जोंना नैबे 32 जों सानजाबा जोंना मा जागोन 64 जागोन 64 जागोन जोंना सानजाबा। होमबा गोजौआव मा जाखो जोंना 64 आरो गाहायाव मा जागोन 100। होमबा 64/100 64 खौ जों मा होनो 100 जों रानदो 64 खौ जों जुदि 100 जों रानोबा जोंना मा जागोन ना 0.64 जागोन। आरो नोंथांमोना राननानै नायनो हागोन। होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आनो जागौमोन बिनि थार फिननाय। नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना बिनि एन्सारखौ माखौ होदोंमोन आरो नोंथांमोननि मेथ्सनि एन्सार होनायफ्रा माबायदि जादों। दा कुइसन नम्बर 2 दङ ए बि सि अनजिमाया ओरैबायदि जे ए आरो बि नि देयासाया बि आरो सि नि देयासाजों समान। जुदि ए आरो बि नि दुवासाया बि आरो सि नि दुवासानि सानजाबगाथाम अब्ला सि आरो ए नि रुजुथाया होननानै सोङो। थारमाने मोनथाम अनजिमा लानांगौ बाहाय मोनथाम अनजिमा ए बि सि दाना बिसिनि दुवासा देयासा बेबायदि होनाय दङ आरोना। होमबा बेबायदि होनाय दङबा जोंना मा होनो सि आरो ए नि रुजुथायखौ दिहुननांगौ। थारमाने ओरैबायदि नै हमना लादो नैबे ए आ मोनसे अनजिमा बि आबो मोनसे अनजिमा सि आबो मोनसे अनजिमा। दाना ओरैबायदिनो जे ए आरो बि नि देयासाया होनदों ए आरो बि नि देयासा। दा जोंनो बेनि देयासाखौ जों मा हमना लानो हायो मोनसे जायखिजाया हमना लाबाय आङो देयासा माने इंलिसाव मा होनगोन बेखौ ओइचसिएफ होनना बुङो। ओइचसिएफ हाइस्ट कमन फेक्टर होनना बुङो बाहाय इंलिसाव। बर'आवबा मा होनगोन देयासा होनना बुंगोन देरसिन आगोसार सानजाबगिरि होनना बुंगोन। होमबा बिनि देयासाखौ हमना लादो एक्स हमनानै लाबाय आङो। होमबा बिसिनि देयासाया मा जागोन दानालाय होमबा मा जागोन ए एक्स आरो मा जागोन बि एक्स जागोन बियो बि एक्स बेबायदि जागोन। दाना ओरैबायदि नै दाना बिसिनि देयासाया मा जागोन होमबा एक्स जाबाय नै बेयावबो थाबाय नालाय एक्सआनो जाहैखाबाय। आरो दाना ओरैबायदि बि आरो सि नि देयासाजों समान। दाना बि आरो सि नैबे मोननै अनजिमानि देयासाखौ मा लादो बि एक्स ओमफ्राय सि एक्स बेबायदि जाबाय। होमबा बिसोरनि समान बिसोर बेजों समान आरोखि एखे। होमब्ला समान बि आरो सि नि देयासाजों समान बे थांबाय। जुदि ए आरो बि नि दुवासाया बि आरो सि नि दुवासानि सानजाबगाथाम होननानै बुंदों। ए आरो बि नि दुवासा दाना दुइसिन आगोसार सानजाब मोननाय दाना एलसिएम होनना बुंगोन दाना एलसिएम। होमबा बे ए आरो बि नि एलसिएमा मा जागोन जोंना ए आरो बि नि एलसिएमा जोंना जागोन ए इनटु बि इनटु मा जागोन नैबे गोरोबनाय गोरोबै लानांगौ ना ए आरो बि लाबाय आरो एक्स लाबावदो बेबायदि जाबाय। दाना बि आरो सि नि एलसिएमा मा जागोन जोंना एलसिएम होनना बुंबा बि सि जाखागोन जोंना मोनसे बि इनटु सि इनटु मा जागोन जोंना एक्स खौ लानांगोन जोंना गोरोबनायखौबो एक्स जाहैबाय बियो नै। होमबा दाना ओरैबायदि होनदों नै बाहाय बि आरो सि नि दुवासानि सानजाबगाथाम होनना बुंदों। माने नैबे बि आरो सि नि दुवासानि सानजाबगाथाम होनदों बियो नैबे मोनथाम सानजाबगाथाम आरोना बेयाव 3 सानजाबनांगोन जों दाना बेयाव 3 सानजाबनांगोन बि आरो सि आव 3 सानजाबनांगोन। थारमाने बेना सानजाबगाथाम बेबायदि। दाना बेखौ जोङो दानलायोबा जों मा मोनो दाना नायनि जों दानलायबानो जासिगोन। दाना बेयावबो बि दं बेयावबो बि दं दानबाय बेयावबो एक्स दं बेयावबो एक्स दं दानबाय
होमबा एआव ए थाबाय नै ए थाबाय ओरैजाय मा थाखो c थाबाय नै 3c 3 जों c मा जागोन 3c जाहैबाय बे सानजाबाबा 3c जाहैबाय दाना 3c जाहैबाय ओरैबायदि जासिगोन बे नै जायगा गैला दाना जोंहा जुदि नै ओरैबायदि जासिगोन बे a खौ बेयावनो थाबाय ओमफ्राय 3 आ माने 3 आ बेयावनो दोनोबा c आ मा जागोन ओरैबायदि जागोन नै बाहाय a नि गायाव 1 थाखोबाय हमना लादो माबा जागोन बेजों सानजाहरनांगौ नै बेजों सानजाहरनांगौ होमबा c आ गायाव फैगोन नै 3 आ c आ गायाव फैयोबा जोंना मा थागोन ओरैजाय मा थाबोगोन जोंना 3 थाबोगोन 3 आ थाबोगोन होमबा 3 नि गायाव मा थाखुमायो जोंना 1 थाखुमायो दाना जोंना माखौ सोंदों नै c आरो a नि रुजुथायखौ सोंदों c आरो a नि रुजुथाय होमबा c नि माना जोंना मा जाखो 1 जाबाय a नि माना 3 जाबाय होमबा c = a जोंना मा जागोन c आरो a नि रुजुथाया c आरो a नि रुजुथाय होनना बुंबा c आ जोंना 1 जोंना मा जागोन 3 जासिगोन नै 1:3 c आरो a नि रुजुथाया 1:3 माने से रुजुथाय 3 आरोखि होमबा बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन D आनो जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 3 आव दङ नैबायदि 1 + 2√2 + 3√3 2 + 6√3 + 4√2 नि मान दिहुन थारमाने नैबे अनजिमाफोरनि जोंना मा दिहुननांगौ मान दिहुननांगौ होमबा जों दाना बेखौ बोरै दिहुनगोन दानालाय ओरैबायदि बियो बांद्राय गोरा नङा माने गोरलैयैनो हायो नोंथांमोना हादों जानो हागौ बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन हादनो हायाखै आरो माबायदि खालामा दा ओरैबायदि नै बियो बाहाय ओरैबायदि आं खेबसे लिरफिनो 1 + 2√2 + 3√3 by 2 + 6√3 + 4√2 बेबायदि दा बेखौ ओरैबायदि खालामनो हायो जोङो बे 1 खौ 1 दोननांगोन जोङो नैबेखौ कमन लानांगोन जोङो नैबे गाहायनिखौ गोजौना बेबायदिनो थाथोंसै 1 + 2√2 + 3√3 बेखौ जोङो मोनसे ब्रेकेटआव दोननो हायो दाना बेखौ कमन लानाय नै बाहाय 6 2 4 मोननै 3 खौबो राननो हानाय मा दङ जोंना आगोसा राननो हानाय अनजिमाया 2 दङ थारमाने 2 खौ जों 2 जों राननो हायो 6 खौ जों 2 जों राननो हायो 4 खौ जों 2 जों राननो हायो मोनथामखौबो जों 2 जों राननो हायो होमबा 2 खौ 2 जों रानबा जायखिया कमनखौ जोङो 2 लाग्रोबाय ब्रेकेटआव दोननोसै नै 2 खौ 2 जों रानबा जों 1 जागोन थारमाने 2 सानजाबसे 2 जागोन नै प्लास 6 खौ जोङो 2 जों रानबा 3 जागोन थारमाने 2 सानजाबथाम जोंना मा जागोन 6 जागोन ओमफ्राय √3 आ √3 थाबाय प्लास 4 खौ जों 2 जों रानबा मा मोनगोन 2 मोनगोन 2 सानजाबनि 4 जागोन नै √3 ओमफ्राय √2 आ √3 थाबाय नै बेबायदि जाबाय बेखौ जों ब्रेकेटआव दोनबाय दाना नायदो ओरैबायदि दाना नै 1 + 2√2 + 3√3 1 + 2√2 3√3 दङ माने मिलायजोबबाय बाहाय बेयावबो 1 दङ बेयावबो 1 दङ बेयावबो 2√2 दङ बेयावबो 2√2 दङ गोजौआवबो 3√3 दङ बेहायबो 3√3 दङ होमबा गोरोबजोबबाय होमबा जों बेखौ बेजों जोङो दाननो हाबाय थारमाने राननो हाबाय बेखौ बेजों जोङो रानोबा जों मा मोनबाय 1 मोनबाय जोङो दानोबा 1 जागोन गोसोआव लाबानो जाबाय बाहाय 1 होनांगोन जोङो 1 जागोन बेखौ दानोबा माने रानदोंसो नालाय जोङो बेखौ दानख'वाखै रानदोंसो बेखायनो जेरै हमना लानानै 2 खौ जुदि 2 जों रानबा जों मा मोनो 1 मोनो बेबायदिनो बेबो 1 जाबाय होमबा जों मा थाखो 1 + 1/2 थाहैबाय नै दाना जों बेखौ सिफायोबा मा जागोन दानालाय दुसासा लानांगोन दुसासा माने जों गाहायाव थानायनि दुसासाया जोंना 2 जागोन गाहायाव 2 दं हिसाबै 2 जाबाय 2 आ दुसासा दाना गाहायाव बिनि जेबो गैयाबा मा खालाम नैबे 2 जों नैबे 1 जों सानजाबो 2 जों 1 जों सानजाबा जोंना 2 जागोन प्लास दाना 2 खौ 2 जों राननांगोन थारमाने नैबे ना रानग्रा दङ गाहायाव जोंना 2 दङ नालाय माने 1/2 नालाय बियो दाना नैबे दुसासा जों लादोंना 2 बे 2 खौ जों मा खालामगोन 2 जों राननांगोन 2 जों रानोबा 1 जागोन 1 जों 1 सानजाबहरनांगोन बे 1 जाबाय 1 जों 1 मा खालामगोन सानजाबनांगोन सानजाबा जों मा जागोन 1 आनो जागोन 1 जाबाय बियो होमबा बेयो प्लास खालामबा जोंना 3/2 जाबाय बिनि एन्सारा जागोन होनबा अपसनफोरनि गेजेराव अपसन C आनो जागौमोन बिनि थार फिननाया दा कुइसन नम्बर 4 आव दं नैबायदि 1 नि 1% प्लास 2 नि 2% प्लास 3 नि 3% होमबा बिनि माना मा जागोन होननानै सोंदों नै बाहाय बिनि मानखौ जों ओरैबायदि दिहुननांगोन थारमाने 1 नि 1% होननाय माने जों बुजिनो लानांगोन 1 into नि होननायनि जायगायाव जों मा लिरनांगौ सानजाब होनो हायो जोङो 1% होननायनि जायगायाव जों मा लिरनो 1/100 बेबायदि लिरनो हायो जोङो गोसोआव लाबानो जाबाय 1/100 लिरनो हायो प्लास दाना 2 नि 2% होननाय लोगो जों मा लिरनो हायो 2 लिरनो हाबाय 2 into 2% माने 2/100 लिरनो हाबाय प्लास दाना 3 नि 3% 3 into 3/100 बेबायदि लिरनो हायो दा ओरैबायदि खालामनाय 1 जों 1 सानजाबा जोंना 1 आनो जाबाय 1/100 जाबाय बियो प्लास 2 जों 2 सानजाबा जोंना 4 जागोन 4/100 जागोन बियो प्लास 3 जों 3 सानजाबा जोंना 9 जागोन प्लास 100 जागोन बियो बेबायदि जागोन थारमाने नैबेजों गोजौजों गोजौ सानजाबनांगौ 1 2 जों 2 सानजाबनांगौ 4
3 जों 3 सानजाबनांगौ जोंना 9 जागोन बेबायदि जायो बियो होमबा दाना बेयावबो 100 बेयावबो 100 बेयावबो 100 जों दाना बिनि एलसीएम एबा दुसासाखौ जों मा लानो हायो 100 खौनो लानो हायो जों 100 लानो हायो जुदि ओरैबायदि गोसोआव ला गासिबनिबो अनजिमानि गाहायाव थानाय एबा जोंनि ज'बा एखे जायोब्ला जोङो बेखौ मोनसे कमन लानानै गोजौनिखौ जोङो प्लास खालामजोबनो हायो एबा माइनास दंबा माइनास खालामजोबनो हायो बेखायनो जों मा खालामनो 149 खौ जोङो डाइरेक्ट प्लास खालामबाबो जों जाबाय आं खेबसे लिरनोसै 1 + 4 + 9 जोंना बेसे जागोन दानालाय 1 + 4 + 9 बेसेबां जागोन जोंना दाजाबोबा 4 5 6 7 9 10 11 12 13 14 जाहैबाय बेयो 14 जागोन बेयो दाजाबोबा 14 जागोन होमबा बे 14 जाबाय गाहायाव 100 जाबाय दाना जों बेखौ जुदि रानोबा 14 खौ जोङो 100 जों रानोबा जों मा जागोन 0.14 जागोन होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डी अपसन जी आनो जागोन बिनि थार फिननाय बे अपसन डी आनो जागोन बिनि कारेक्ट फिननाय जागौमोन नोंथांमोना बयबो हादों जानो हागौ गोरलै जोङो बेयो बयबो हागोन बेखौ दा क्वेश्चन नम्बर 5 आव दं नै बेबायदि क्वेश्चन माने बाहाय रुट ओभार नि सिङाव माखासे अनजिमाफोर होनाय दङ माने रुटआ जोंना बेबायदि होनाय दङ नै दा बेखौ मा होनो गोरलै खालामनांगौ होमबा बिनि एन्सारा मा जागोन बेखौ दिहुननांगौ नोंथांमोना बयबो हादों जानो हागौ बेबो एसेबांनि गोरा नङा जोंना माने नै बेनिफ्राय जोङो खालामबोनांगोन आगदानिफ्राय जोङो खालामबोनांगोन बे रुटखौ जों सिफायबोनांगोन होमबानो बियो डाइरेक्ट एन्सारखौ जों मोनफैगोन थारमाने ओरैबायदि जायो नै फार्स्टआवनो दं जाहैबाय जोंना रुट ओभार 9 नै माने जों मा बुजिनो लानांगोन माने 9 नि बर्ग रोदाया मा होनाय जादों थारमाने 9 नि बर्ग रोदाया जोंना मा दङ 3 दङ बेयाव 3 होनो हागोन नै 3 प्लास दाना 16 रुट ओभार दं नै बेनाबो रुट ओभार 16 होमबा बे 16 नि बर्ग रोदाया मा जोंना 4 जोंना 4 प्लास नै 4 प्लास 3 जाबाय बेयो 4 प्लास 3 सोलाय जोंना 4 प्लास 3 जोंना दाजाबोबा जोंना मा जागोन 7 जागोन बेयो दाजाबोबा 7 जाबाय थारमाने बे नैबेनिया जाहैबाय 9 बेनिया जाहैबाय 16 निया 4 जाबाय 4 जों 7 जाबाय थारमाने 42 प्लास दाना नैबे रुटआ गोमोरजोबबाय होमबा मा जागोन 42 प्लास नैबे दाजानो मोननाया जोंना 7 मोन बे 7 मोन 7 जों दाना 42 जों जोंना मा जागोन 49 जागोन बेयो होमबा 49 जाहैबाय बेयो 49 रुट जाहैबाय आरोना बेयो 49 रुट जाहैबाय दाना 49 नि बर्ग रोदाया जोंना मा दङ 49 नि बर्ग रोदाया जोंना 7 दङ गोसोआव लामा जाबाय 7 दङ 49 नि बर्ग रोदाया 7 जाहैबाय दाना 49 जाहैबाय नैबे 49 नि बर्ग रोदाया 7 मोनबाय 7 जों जोंना बे 5 जों मा खालामनो नैबे रुट ओभार थानानै बे बाहेरायाव थायोबा जों मा खालामनो सानजाबनांगौ नै सानजाबनांगौ 5 × 7 जोंना बेसे जागोन जोंना 5 सानजाबसिनि जोंना मा जायोमोन जों बेखौ 35 जायो बे 35 जाबाय नै दा सानजाबोबा 5 जों 7 जों सानजाबोबा 35 जाबाय दाना 35 जों जोंना 134 जों जों दाजाबनांगोन बेजों जों दाजाबा जोंना मा मोनगोन 4 जों 5 जों 9 जागोन 3 जों 3 6 जागोन 1 आ फैगोन 169 दाना 169 आ मानि बर्ग रोदा बेलाय 169 बे रुट दंबावो रे बाहाय नै बे रुटआ दं नै बे रुटआ दङ 169 दाना 169 नि बर्ग रोदाया मा बेलाय 169 नि बर्ग रोदाया जोंना जागोन जों बयबो गोसोआव दं जानांगौ 13 जागोन बिनि बर्ग रोदाया दाना 13 जों जोंना नैबे 51 जों जोंना मा खालामगोन गेजेराव प्लास दङ नै गेजेराव प्लास दं हिसाबै जों मा खालामगोन दाजाबनांगोन बेजों जोंना दाजाबा मा जागोन 51 + 13 जोंना मा जागोन 1 + 3 4 जाबाय 5 + 1 6 जाबाय 64 जागोन बाहायबो रुट थागोन नै बे रुट गिदिरा थागोन नै बे रुटआ थागोन होमबा 64 नि बर्ग रोदाया मा बेलाय 64 नि बर्ग रोदाया जों बयबो मोनथिगौ जोंना 8 जोंना 8 सानजाब 8 64 जायो नालाय बेखायनो बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेखौ नोंथांमोनाबो खालामनो नायनो हागोन मोजाङै खालामनो नाय जोङो जेबो गोरा नङा जों डाइरेक्ट बेयावनो खालामनो हायो बिदि लिरलायनांगौबो गोनांथि गैया नोंथांमोना एग्जामाव जुदि टाइमा सर्ट जायोबा जों मा खालामनो 9 नि 3 जाहैबाय 3 जों 16 जों जोंना बर्ग रोदाया जोंना 4 जाबाय 4 + 3 जोंना 7 जाबाय 7 + 42 49 जाबाय 49 नि बर्ग रोदाया जोंना 7 जाबाय 7 जों 5 जों इन्टु खालामबाय जोंना मा जाबाय 35 जों जोंना बेजों प्लास खालामनांगौनि गेजेराव प्लास दङ 116 जाबाय 169 नि बर्ग रोदाया जोंना मा दङ 13 जों जोंना 51 जों प्लास खालामबाय जोंना मा 64 जाबाय 64 नि बर्ग रोदाखौ जोङो 8 मोनबाय बेबायदि दिहुनबानो जाबाय नेक्स्टनि मालाबाफोर एग्जाम होयोबा जुदि बेबायदि कुइसना जुदि फैयोबा जोङो बेबायदि खालामबानो जाबाय दा कुइसन नम्बर 6 आव दं बेबायदि जुदि cos θ = 5/3 अब्ला sin θ नि माना मा होननानै सोंदों थारमाने cos θ नि माना होनाय दङ 5/3 होमबा sin θ नि मानखौ जों दिहुननांगौ थारमाने जोङो क्लास 10 आव जोंना मेथ्सआव दङ बियो नोंथांमोना जुदि गोसोआव दङबा हागोन गोसोआव फैगोन माने जोंना क्लास 10 आवनो जों फरायबोनो मोनखादों नालाय दा ओरैबायदि नै sin जोंना फार्स्टआवनो cos खौ जों लागोन मोनसे आखान्थिथाम जोंना मोनसे लानांगोन नैबे आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम होनना बुङो बेखौ बे मोनसे खनाथि आखान्थिथाम हमना लादो नैबे 90 डिग्री नैबेखौ मा हमदो थीटा हमना लादो थीटा खना हमना लादो नैबेखौ होमबा जोङो cos मानि मा जायोमोन जोंना cos मानि जों गोसोआव दङ जानांगौ cos मानि जोंना मा जागोन cos θ मानि मा जागोन cos θ मानि मा जागोन ना हासा बाय नैबेखौ हासा होनना बुंगोन हासा बेस होनना बुंगोन नैबेखौ
लाव आखान्थि हाइपोटेनियास नैबेखौ पारपेन्डिकुलार होनना बुंगोन थोंगोर होनना बुंगोन हासा बाय लाव आखान्थि बा बी बाय जोंना मा जागोन ओइस जागोन बा बी बाय ओइस जागोन बा बी बाय ओइस जायोब्ला जोंना मा जागोन मा होननाय दङ बिनि माना जोंना 5 दङ नै बिनि माना जोंना 5 दङ गोजौआव 5 दङ गाहायाव मा 13 दङ नै सरि बाय 13 मोन जोंना कुइसना 13 जानांगौमोन बाहाय कुइसना 13 जानांगौमोन बेबायदि दङ दाना नायनो दाना बेबायदि जाबाय दाना होमबा जोंना नैबे 5 जाबाय हासाया 5 होमबा जोंना लाव आखान्थिया जोंना 13 जाबाय होमबा जोंना नैबे मा जागोन दानालाय जोंना थोंगोरा मा जागोन बेखौ जोंनो नांगौ जोङो मोनसे पाइथागरास फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव जानांगौ पाइथागरास फर्मुला बायदिब्ला पाइथागरास थियरियाव माखासे मोखास्थ' लानांगौ एबा गोसोआव लानांगौ दङ जोंना 5 13 जोंना मा जाहैबाय 12 जायो नै 5 5 12 13 जायो थारमाने बेखौ जोङो दिहुनलायोबा गोलाव जागोन आं बेखायनो दिहुनलायला गोसोआव लाबानो जाबाय नैबेनि माना 12 जायो थारमाने पाइथागरास फर्मुला बायदियै जोंना बे जायो 5 12 13 जायो बेबायदि जायो बेवहाय 5 जायोबा बेयाव 13 जायोबा बेयाव 12 आ जाथारखागोन बियो बे जाहैबाय माने फर्मुला बियो पाइथागरास फर्मुला बायदि दाना नायनो जोंना बे सांबाय दाना होमबा जोंना बे 12 जाबायबा दाना साइनआ जों मिथिगौ साइन थीटा दङ दाहाय साइन बा मा जायो जोंना थोंगोर बाय लाव आखान्थि जायो थोंगोर बाय लाव आखान्थि जोंना थोंगोरा मा होनो 12 दङ नै होमबा थोंगोरा 12 जाबाय लाव आखान्थिया बेसेबां जोंना 13 नै लाव आखान्थिया जोंना 13 दङ होमबा 12 बाय 13 जाबाय बिनि होमबा बिनि अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन C आनो जागोन बिनि थार फिननाय दा कुइसन नम्बर 7 आव दङ नै बेबायदि √0.09 प्लास √1.69 नि माना होननानै सोंदों थारमाने बिनि माना मा जागोन बेखौ सोंदों आरो ना बिनि मानखौ जों दिहुननांगौ बाहाय अपसन होनाय दङ जोंना अपसन मोनब्रै दा ओरैबायदि नैबे 0.09 खौ जों मा लिरनो हायो जोङो गोसोआव लाबानो जाबाय 9 आ गोजौ थाबाय नै 9 बाय बेखौ गोसोआव लानो दशमिकनि उनाव मोनबेसे दं मोननै दङ होमबा जों मा लिरनो हायो जिथि खोन्दो जौथि खोन्दोआव लानो हायोबा जौसे जागोन बाहाय प्लास जोंना मा जागोन दाना बियो दाना नै 169 आनो 169 जाबाय गोजौआव दाना बाहाय नै बेबो जौथि खोन्दो बेबो जौसे लिरनो हागोन जों बाहाय होमबा जों ओरैबायदि जाबाय नै 9 नि जोंना बर्ग रोदा दङ 9 नि बर्ग रोदाखौ नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ 9 नि बर्ग रोदाया मा 3 × 3 9 जायो बेखायनो बे 3 जागोन जौसेनिया जाहैबाय 10 जागोन प्लास बेना जाहैगोन 169 निया जोंना मा जायोमोन 169 निया 13 जायोमोन जोंना आरो जौसेनिया जोंना 10 जायोमोन बेबायदि जायो जोंना बर्ग रोदाया थारमाने होमबा बे रुट ओभारखौ जोङो खोमोरनो हाबाय आरो बोखारनो हाबाय थारमाने बेखौ जोङो गैया खालामनो हाबाय बेबायदि दाना नायदो जोङो 10 आरो 10 नि दुसासा जोङो लायोबा 10 आनो जाबाय 3 प्लास जोंना 13 जों डाइरेक्ट दाजाबबाबो जाबाय बे एखे जायोबा आं दहाय बुंखादों दाजाबनो हायो जोङो होमबा 3 प्लास 13 जोंना मा जायो 16 जायो जोंना दाजाबोबा 16 खौ जों जुदि 10 जों रानोबा जोंना मा जायो 1.6 जायो 1.6 जागोन जुदि रानोबा होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय आरो नोंथांमोना जुदि मोनथिखायोबा नैबेयावबो जों बानायनो हाखायोमोन मानोना नैबे 0.09 नि जोंनो माने बर्ग रोदाया जोंना मा जागोन 0.3 जागोन थारमाने 0.3 0 आ 0 फैबाय नै पइन्टआ फैबाय बे मोननैनि गेजेराव जों मोनसे लागोन मानोना 3 × 3 9 जायो बेखौ गोसोआव ला प्लास दाना नैबेबो बेना मा जागोन बे 1.69 नालाय 1 आ फैग्रोगोन सिगाङाव 1.69 माने 13 जागोन बे 1.3 थारमाने 1.3 13 मोन जोंना 169 नि बर्ग रोदाया जोंना 13 मोन गेजेराव पइन्ट दं हिसाबै जोंना पइन्ट होनांगोन होमबा 1.3 जागोन होमबा दाजाबोबा जोंना मा जागोन 1 आ 1 जागोन 3 जों 3 जोंना 6 जागोन 1.6 जागोन 1.6 बेबायदिबो जोङो दिहुननो हायो दा कुइसन नम्बर 8 आव दं बेबायदि 2x² - 5x + 6 = 0 जौगानि समानथायनि रोदाफोरनि सानजाबगासेया होननानै थारमाने बेयो मोनसे जौगानि समानथायाव दङ बे जौगानि समानथायनि रोदाफोरनि माने सानजाबगासेखौ दिहुननांगौ होमबा जोङो बेबायदि रोदाफोरनि सानजाबगासे दिहुननांगौ जुदि जायोब्ला नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय उननि आनजादफोरनि थाखायबो जोंना गोनांथि जागोन बियो सानजाबगासे होनना बुंबा जोंना मा जायो सानजाबगासे बा C/A जायो जोंना C/A गोसोआव लाबानो जाबाय दाना C आ मा बेलाय A आ मा बेलाय दानानै जाय x² नि थाफादेर अनजिमा बेखौ मा होनो A नि मान जायो बियो जाय x नि थाफादेर अनजिमा बेयो B नि मान जायो जाय हारसिं थानाय दिदोम बिदा बेयो C नि मान जायो होमबा A B C बेबायदि जागोन होमबा बिनि रोदाफोरनि जोङो सानजाबगासेया जोंना मा जागोन दानालाय होमबा जोंना C दङ C नि माना जोंना मा दं 6 दङ नै ओमफ्राय A नि माना मा दङ 2 दङ नै जोंना 6 खौ जों 2 जों जुदि रानोबा जोंना मा जायो 3 जायो होमबा बिनि एन्सारा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन B आनो जागोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बेखौ ओरैबायदि जों रोदाखौ दिहुनग्रोलायनानैबो गोलावैबो बानायनो हायो जुदि बे फर्मुलाखौ जुदि गोसोआव गैयाब्ला गोलावैबो बानायनो हायो ओरैबायदि खालामनांगोन जोङो बेखौ रोदाफोरखौ दिहुनग्रोनानै लानानै
डाइरेक्ट उनावहाय बिनि रोदा मोननै मोनगोन बे रोदा मोननैखौ जों सानजाबबाबो बेबायदि मोनगोन दा गोसोआव लाबानो जाबाय सानजाब गासै होनोबा जोंना मा जायो C by A ओमफ्राय दाजाब गासै होनोबालाय मा जागोन दाजाब गासै होनोब्ला जोंना दाजाब गासै होनाय लोगो लोगो जोंना बिनि फर्मुलाया फैगोन मा फैगोन बे दाजाब गासै होनाय लोगो लोगो B by A जागोन माइनास B by A जागोन माइनास थाफादेरगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाजाब गासै होनोबा आरो सानजाब गासैबा जोंना सानजाब गासै होनोबा जोंना मा सानजाब गासै होनोबा जोंना बिनि फर्मुलाया जागोन C by A बे मोननै फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय होमबानो जोङो बेबायदि मेथ्स फैयोबा जोङो गोरलैयैनो हायो दा कुइसन नम्बर 9 आव दङ बेबायदि 2x स्क्वायर माइनास 5x प्लस 3 इक्वल 0 जौगानाय समानथायनि रोदाफोरनि सानजाब गासैया होननानै सोंदों थारमाने बे जौगानाय समानथायनि रोदाफोरनि सानजाब गासैखौ सोंदों नाथाय बियो जोबोद दुखुनांथाव माने इंराजिनिजों बर'निजों जोंना कुइसना गोरोबाखै आरो माने टाइपिंआ मिस्टेक होननानै बुंनांगोन दा नायदो इंराजियाव नायदो दा साम अफ द रुट्स अफ द quadratic equation 2x square minus 5x plus 3 equal 0 is होनना बुंदों थारमाने बाहाय sum of होनना बुंदों दाजाब गासै होनदों बाहाय दाजाब गासै होनना बुंदों नाथाय बर'आव नायदो सानजाब गासै होमबा जों माखौ लागोन दाना दाजाब गासैखौ लागोन ना सानजाब गासैखौ लागोन दाजाब गासैबा जोंना एन्सार आलादा जागोन आरो सानजाब गासैबा जोंना एन्सार आलादा जागोन नाथाय जोङो गोबां दुखुनांथाव मानोना जोंनि कुइसनफोरा बेबायदिनो जायो सिगाङावबो थांनाय सिगांनि ग्रेड 3 नि आनजादनियाबो जोंना मामोन बेबायदिनो इंराजिनिया एसे आलादा आरो बर'निया एसे आलादा गोबाङानो जोंना गोरोन्थि दङ थारमाने बेनिखायनो जोङो साननांगौ दङ बेबायदि गोरोन्थि जाबाय थायोबा जोंनि बर'खौ जायफोर फरायसाफोरा फरायनानै एग्जाम होगोन बिसोरो माबायदि नाम्बार मोनगोन दाना गोबां साननांगौ दङ बेनिखायनो बिनि सायाव नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो हागोन माबायदि जाथावथाव आरो गोबां साननांगौ दंखायो बेबायदि जानो नाङामोन जाबाय दा नायनो आङो बेखौ इंराजिनिजों बानायनोसै दाना आरो बर'आ मा जागोन बेखौबो आं बानायनोसै इंराजिनिजोंबा साम अफ होननाय लोगो जों दाजाब गासै होनोबा जोंना आं दहायनो लिरखादों दाजाब गासैबा जोंना फर्मुलाया जोंना मा जायोमोन जोंना दाजाब गासैबा जोंना मा जायोमोन माइनास B by A जायोमोन दाजाब गासैबा माइनास B by A B C नै होमबा B माइनास B जोंना फर्मुलानि माइनास थाबाय B नि माना जोंना मा दं माइनास 5 दङ जोंना होमबा गाहायाव मा जागोन A दं 2 दं नै होमबा जोंना मा जागोन दाना एन्सारा माइनास माइनास जोंना प्लास जागोन 5 जागोन जोंना नै 2 आ 2 फैगोन नै गाहायाव 5 by 2 जागोन बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C आनो जागोन बिनि थार फिननाय जुदि इंराजिनि बायदिबा आरोना साम अफ जों लायोबा दाजाब गासैजों जुदि लायोबा सामजों लायोबा जोंना मा जागोन 5 by 2 जागोन नाथाय जोंना बर'नि जुदि सानजाब गासै होनोबा एन्सारा आलादा जासिगोन आरोना एन्सारा आलादा जासिगोन सानजाब गासै होनोबाथ' जोंना माने C by A सोमोन जोंना C नि माना दं जाहैबाय 3 नै A नि माना दं जाहैबाय 2 नै होमबा 3 by 2 जासिगोन एन्सारा होमबा बबे जागोन होमबा नैबेसो जासिगोन नै बिआसो जासिगोन सानजाब गासैजों जुदि लाङोबा बेखायनो गोबां साननांगौ दङ नोंथांमोना माखौ होखो नोंथांमोनासो मिथिसिगोन इंराजिखौ फरायनो होखो ना बर'खौ फरायनो होखो माखौ होखो नोंथांमोनासो बेखौ बुंनो हासिगोन दा बेयो जोबोद दुखुनांथाव जोबोद साननांगौ दङ बेबायदि दा कुइसन नम्बर 10 आव दङ बेबायदि जुदि A by B equal 4 by 3 अब्ला 6A plus 2B by 4A minus 2B नि माना होननानै सोंदों थारमाने A आरो B नि माना जोंना 4 by 3 दङ होमबा नैबेनि माना जोंना मा जागोन दानालाय बेखौ सोंदों थारमाने जोंना मा जागोन 6 जोंना मा जागोन 6 into A आ जोंना मा जागोन 4 जागोन प्लास जोंना 2 जागोन into B आ जोंना मा दङ 3 दङ नै B आ 3 दङ by 4 into A आ जोंना मा दङ 4 दङ प्लास माइनास 2 B आ जोंना मा दङ 3 दङ नै बेबायदि थारमाने नैबे A नि सिदाया A नि 4 आ A नि मान नैबे B नि सिदा जोंना 3 आ माने B नि मान थारमाने A आरो B नि माना बेबायदि होमबा जोङो 6 into 4 जोङो मा जायो सानजायोबा जोंना 6 into 4 जोंना 24 प्लास 2 into 3 6 by 4 into 4 16 minus 2 into 3 6 जाहैबाय जोंना मा जागोन बिदिनो दाजाबबा जोंना मा जागोन 30 बेखौ जोंना दानख'योबा मा जागोन 10 30 खौ जों दाना मा खालामगोन 10 जों रानबा जोंना 3 मोनबाय बिनि एन्सार जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन A आनो जागोन बिनि थार फिननाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन आङो एसे उननिफ्राय ग्रेड 4 नि मेथ्सखौ आं लाबोबाय थाफिनसिगोन आङो दा नैबे एन्सार किखौ होग्रोनाय जादों आङो मेथ्सनि माखासे एन्सार किखौ होबावगोन आरो जोंना पेपार 5 नि जोंना मा दङ ड्राइभारनि जोङो दंबावो बेखौबो आङो होनो नाजागोन जिखुनु जाया नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो जायफोर बिथांमोना ग्रेड 4 नि आनजाद होगोन मोजाङै स्टाडि खालाम जेब्लायबो स्टाडियाव था थेंक इउ